Hi guys, dia udah dengar. Ang badeng muli. Udah deh. Ang ngang lagi dong. Hi guys, biasa mau जोङो दाउ बेदरजों आलुजों दा. दाउ बेदरजों आलुजों भाजि खालामनाय दं. बेयाव मैगं मैद्रुआरि जोङो भाजि खालामबाय. अमा बेदर संखांबाय. ओमफ्राय दालि रुदों. मैगं मैद्रुखौ रुदों आरोना. साबो फुदुंदों. नायनो बालाय खिथिगोन. मैगं मैद्रु रुनाय भाजि बनायदों. ओइथिं दालि रुगासिनो दं. माने एफा बुरजा बुरजा संदों जानो हागौ नोंसोरो. बिहारनिफ्राय आलासि फैनाय दङ. बिथांमोननो संदों. नै अमा बेदरा. बे अमा बेदरा मोनबाय आरोना. मादि मोनदों? गाइस कमेन्टआव खिथाबानो जाबाय अमा बेदरनि कालारखौ. दाउ बेदरखौ जोङो सेरनो नागिरदों र'. दाउ बेदरखौ जोङो आलु दं दाउ बेदरजों संगोन लकेल दाउ न आलुआबो लकेल आलुआबो लकेल सामब्रामा बि जागोन आरोना नै बेबायदि फेंखाव हरजोबनाय सामब्रामा बिदि जागोन बिदिबो संनो हायो गोथावसिन जायो रोंबोला आरोना अबेखौबो होजायोना होजायो बेफोरखौबो होजायो बिथाङा सा लांनो नामायदों खिथिखादों आलासिफोरजों अनासि ओमफ्राय जोंनि बर'आव इखौ अनासि होनो बेबो बिहारनिसो बिहारनिफ्राय आलासि फैदों जोंनाव बेखायनो जोंफोरो बेफोरबायदि थियारि खालामगासिनो सेखायाबो नै बिदिसो पियासनि बिगुरखौ गारना लाग्रोयो आं दायो एसे बायदि अडिट जागासिनो थांखिथिजों मासे फिसा हादों होनलाय सानमाले इफोरखौ दानदै माखो बे फिसा लादों होननायफोरखौ दाना दे आं डाइरेक्ट होयो नै गाफे साया सुग दै नांगौनो सिनिसो सिनि जालाय आव आयौ बगोन दे राजाखा सेखायाबो गिथावना मानसि दानग्रा होनदो इदिट खालामनांगौलै खालामनो हायो कालारफोरखौ गुसुल' होबाय थाव होबाय जोङो गाइस लोगोफोर माने थावा माहाय नांबावगोनदां आलु होगोन इयाव राइस वेल दिस इज बे राइस वेल नङा दै अमा बेदर संनायासो राइस वेल हनुमान ये महादेव दानिया थावफोरा बाददों रानलायलायो माने एसेबां दाम जादोंथाय मिथियालै मुदियानो खालामदों बेफोरखौ नांबावगोन नामा आलु थावखौ है जाबाय बेसेबां जाब्रा बेदरालाय आलु होगोन थाव सोबसोयो आलु सेरसे मानि थाव सोबो इदिया जाबाय दे दसे थावा दुंबाय थादों आरो दायो सामब्राम मोनसे हरनाय दालाय जाखायाखै जानायालाय होमबाबो ट्राइसो बेफोरो खन्था होबाय माथो ना बारा रोङासै फोरोंबाय आंखौ बियो ना दानि नाखराव होग्रा बेयाव मुलि दा आङो मुलिखौ बिदिनो होयो आं इउटुबाव हरना होयो इउटुबाव हरना होयो वाट्सएपआव हरना होयो देबाय
बेदराथ' हौवाफोर मानसि बायबावनाय लोगो ना हिनजावफोरनिसाय रोंसिनबावोसो बेखौनो नायना लाखालायलाय न' जोंबा 500फोरनिखौसो लाबोगौमोन आरो ना 500निबा जों गंथाम गंब्रैयालागै मोनगौमोन बे गंसेयावनो एफा दाम लाबाय होमबा देनां नोंनि हाबायाव बायना हरगोन दे आं बायना हरगोन मोनसे बिटिआर कुकार बिदांनो कुकार नांगौ नोंनो कुकार बिदिनो जोंनियाव नायनानै लादो जों माबायदि सङो बेखौ होनोसै दायो मस्ला मस्लिखौ उनाव होगोन दा एवनायावनो खामथाबलांगोन बियो एवनानै आरो आंनियाथ' सामब्रामजों बेदरजों जमासो एवो नोंलाय बेखौ दाननो हागोन ना गासैबो जाखायो बिदिनो सोरबा केमेरा स्टेन्ड बायना हरदोलै अननानै न' गिरायलायनो आंखौ माइ बेदों बेदरा बेदों दा जेबो नङा दे बेलेगसो खोनाखादों बेदर नायसोना दायो खोबना दोनथ'सै थागोनखौनो 5 minutes वाव मा गासिबो बिलाइखौनो फुंनिफ्रायनो जायाखैनो बांद्राय एवख्रबनांलालै हरलाय एरनायनायनो लहा गोदानखौ मामर खालायदों मस्लाजों हालदैजों लगायबाय नाब्ले नामा एरनायदों मस्ला होदों दायो जिरा उदाबाव पापरखौ सावनो होदो होनसे बिथिंजाया होमबा गोदैगा मा थान जाबाय बेफोरखौबो होनसै नङाबा खोबनांगौमोन बेखौ खनसे आलासि हायबाय खनसे खोबनानै आलु होनसै माना मुनि सान थांगोन दे नोंसोरो माथो जाबावो माथो बेस्लाब मोननो थाङो नामा बेस्लाब मोननि मालाय जाना आग्लायलायबाय गोरलै नङा दायो गोरलै बिराद गोथाव जाखायो खोबफिनसै आलुआ जाबाय दोनथ' बेयावनो Sungguh gede banget. Coba.
Oi, फिसा खाम गेसखौ गिलासा बुखुवाखैदां गिथोना हो अबे माबाखौ होनसै गिफोरानो मेरला थाखायोमोनथ' आंहा मेरला गैया गैया आंनियाव जाया मेथाइफ्रानो गैया आंहा अभी पानी डालेगा बिहार से आया हमारा गांव में एक आलासि मा होनोमोन होनदों मेहमान अतिथि अतिथि आया था गाया हिंदू आई है इसका नाम है पोबेस का फादर आया है कुछ नहीं होगा पोबेस का पापा जी बापू जी खोबना होदो साफाहै हो गया थोड़ा चाहिए था नहीं देना दैया माहाय नांगौमोनदां जाबाय आलु रुइबानो जाबाय जाला जौबाय थाबाय गेजेरावहा दिनैबो जायगाफ्रानो गोलैलांदों गुफुरथिंदों केमेरायाव गुफुर नुदों मोगथाङाव गुफुर नङा आरोना खारन जों बेयाव बांद्राय मस्ला मस्लि होनानै सङाखै आरो नुनायावलाय गुफुर नङा आरो बेयाव आनैलाय आमाय थिखौनो गोदायासै मुखुदा इसर बेखौनो गोदायासै नै गोदाग्रायानो आं जायालै आरो बेखौबा माबा बिबो खथना दङ माया रानहोबावदो आलुआलाय रुइबाय रानहोबावदो बाङाय संख्रिया सानायखादो दै सानायखौ आङो माहायनो होनबावगोन Oh my god आं इखौसो जागोन दायो आं इखौ जागोन लोगोफोर माने आङो मैला मैला बुस्थुसो गोनां दाउ गोरनाया आंनि फेभरेट दे आरो 20 मिनिट मोनसिगोन लोगोफोर जानानै फैगोन पापर बिनि नामानो जाबाय पापर खाला आं जायो गुरुद जादों होनबाबो न अरा बांद्रायलायबाय मेहमान जासासिगोन आलुआ रुनांबाय स्वागत है आं जानो पापर जादों आं संसा इसोर सानैयाबो नायलाय आं हालालै इसोरखो जाहांबाय बेदरा केमेरा गुफुर नुदों दावदैया 5 मिनिट बा जागोन रा 5 मिनिटआवनो जायो थाइबा गोबाव होनांगौ 5 मिनिट आं टेस्ट खालामनोसै बेखौ दे इब्रि केमेरा नाबिराजि आं इखौ रोङा आंहाथ' आं जानो लुगैयो सब्जिखौबा नालाय गैला न'नि गैया मैं इसको खाना है अभी टेस्ट करना है इसको ये जाना कि मैं इसको टेस्ट करना है अभी कैसे सराखौ अर साखायस्लादों नाय
Thôi ra mình hay nè. Ngọt. Ngọt bẹt. Guli na baygon. Ay, guys. Puro siya din ha. Hama gudung. Pero iba di alu sa lang. Nomor go. Cái thầu là cái thầu. Ala sa yan daw. cái đó rồi Cái đứa nó là xin lẽ rồi. no Mule mo sa niya. Và không hả? cái này nó không ta luôn chứ Okay, pumasok doon. Kaya ba? Ha? Ano ba? Sao vậy? Đi đi cái này. हो गया. yes Các bạn. और मुझे जो सुंदर स्वागत के लिए खाना दिया गया था उस खाना को आगे बड़े बुद्धि जिस भंडार से यह दिया गया प्रभु उस भंडार की परिपूर्ण जिस हाथ से बनाया प्रभु उस हाथों को भी आशीर्वाद धन्यवाद बाकी सब तेरे हाथ रखते हुए प्यारा यीशु मसीह के नाम से आमीन।